आंनि फंफ्रोमबो बाथ्राफोरा फोरोंनायफोरा रेकर्ड जागासिनो दङ जेब्ला गिबि सेथि बारनि थाखाय आंनि फोरोंनायफोरखौहाय इउटिउबाव हगारदोंमोन ससियेल मिडियाफोराव हगारदोंमन आंहा माखासे बेले बेले साननायफोर फैदोंमोन दा बिथांमोनाथ' हगारबाय होनना सानदोंमोन आंथ' हगारखायाखै ओमफ्राय गुबुनफोरा रेकर्ड खालामनानै हगारनायखाय आं सानदोंमोन बिथांमोनाथ' हगारबाय दा माबा मोनसे रिएक्शन जायोब्ला बिनि फिननायखौ सोर होगोन दा जायफोरा हगारदों बिसोरथ' होनाय नङा आंसो गसंनो नांगोन आंसो बिनि फिननायखौ होनांगोन बेबायदि एसे मिक्स हगारजाथाव नंगौ नङा बेखौ एसे साननाय फैदोंमोन आरो दा बिनि उनावहाय माखासे समफोरनि उनावहाय माखासे कमेन्ट्सफोरखौ नुबाय एसे गोजोननाय मोनबाय आरो दङ नेगेटिभ माखासे दङ खिन्थु बांसिन मोजांसिन दङ दायो बेवहाय जायफ्रा जिरायनानै दङ नोंथांमोनाल' नङा ससियेल मिडिया आरो जेब्ला टेक्न'लजिखौ बाहायो जायफोरा दिनै बेवहाय गैया बिथांमोनाबो बेखौ खोनासंनो सोलोंनो हानाय बे सुबिदाखौ जोंनो टेक्न'लजिया होदों बेबायदिहै फोथायनायनि आरो फोथायैनि गोबां मानसिफ्रा बे बाथ्राफोरखौ खोनासंनो खाबु मोनदों जायफोरा गिर्जायावबा फैनानै खोनासंफैनाय नङा बिथांमोना गिर्जानि बाहेराव बे बाथ्राखौ खोनासंनो खाबु मोनदों बेफोर बाथ्राखौ साननानै आं एसे गोजोननाय मोनबाय आरो गोबां गेदेमाफोरा आंखौ थुलुंगा होबाय नों गावहानो थानो नांगौ होननानै नों गावहानो मोनसे इउटिउब चेनेल थानो नांगौ नोंनि फोरोंनायफोरखौ नोंसो हगारनो नांगौ गुबुना हगारनो मोननो नाङा अबसे मोनो आं बारा होआखै दासिमबो रावखौबो आंनि फोरोंनायफोरखौ रेकर्ड खालामनानै हगारनो मोननाय नङा आं दासिमबो बुङाखै नाथाय आंनि मोनफ्रोमबो प्रग्रामाव बिथांमोना आंजों लोगोसे थांफानो हाया मोनफाया गोबां आंनि प्रग्रामखौ मोना बेनिखायनो आंनो माखासे गेदेमा सुबुंफोरा बे सुबुरुनखौ होबाय नों गावहा थानो नांगौ नों रेकर्ड खालामनांगौ होननानै दा अब्लाबो आं खालामाखैमोन थांनाय नभेम्बराव आङो केरेलायाव दंहैयोमोन नभेम्बराव ओमफ्राय मोनसे बाइबेल कलेजाव थांदों आङो बे बाइबेल कलेजावहाय जोंनि बर' सासे दङ ओंखाम सङो हस्टेलनि गथ'फोरनो ओंखाम सङो बिथाङा बे बाइबेल कलेजाव ओमफ्राय आंखौ लोगो मोननानै गोबां खुसि जानानै बुंबाय आरो सारखौ दिनै मोखांजों मोखां नुनानै गोबां रंजानाय मोनबाय ओमफ्राय कारनखौ बिथाङा बुंबाय मानो आंथ' इंलिस रोङा जे ओंखाय बिसोरा मालाय गिर्जा जायोब्ला आं गिर्जायाव थांनानैबो लाब गैया जेबो बुजिखाया बेवहाय सारनि फोरोंनायफोरखौनो आं खोनासङो इउटिउबनि गेजेरजों बिथाङा केरेलायाव थानानैबो बबेबा प्रग्रामनि बे बाथ्राफोरखौ खोनासंनानै इसोरनि आशीर्बाद नाजावनो खाबु मोनदों आरो बिथाङा धन्यबाद होदोंमोन जुदिबो आं हगाराखै गुबुनासो हगारदों बिनि उनाव थांनाय डिसेम्बर दानावहाय आं मोनसे मण्डलियाव दंमोन बेयाव सासे आर्मिखौ लोगो मोनदों लायो आर्मिया बुंबाय फंबायखौ दिनै लोगो मोननानै मोजां मोनबाय आं काश्मीराव थायो आं इण्डियान आर्मि बिथाङा बुंदों ख्रिस्टियान जोंहाथ' गिर्जा गैया ओंखाय आङो देवबाराव मोनसे सम लानानै नोंनि बे मेसेजफोरखौ आं खोनासङो दा बेयावहाय आङो बे थुलुंगानायफोरखौ लानानै इउटिउबाव रेकर्ड खालामनानै हगारनो होननानै माब्लाबा जोंहा गिर्जायाव ओरै थायो निसय दहाय दंमोनदां आं मुखायासो खोनानांगौमोनलै बे मेसेजखौ दा बिनि सुबिदायाबो थाहैबाय आरो जायहा गिर्जायाव फैयाखै आं मुखायासो खोनानांगौमोन होननानै नों साननाय दङ बेनो बेखौ शेयार खालामनानै होनो हानाय सुबिदा इसोरनि बाथ्राया बुंदों बुहुमा जोबनायनि सिगां बयबो गाहाम रादाबखौ खोनानांगोन होननानै जिसुआ बुंनायमोन दा बेयाव जों बयनोबो थांनानै खोन्थाहैनो हागोन निसय इसोरनि माइन्डआवबो बे गैयामोन खोमा नैबे टेक्न'लजिफोरनि गेजेरजोंनो बयबो इसोरनि बाथ्राखौ खोनानो मोनगोन बेखौसो इसोरनि साननायाव दङमोन खोमा जोंथ' मानसिया मानसिजों बयखौबो लोगो हमनानै बुंनो हानाय नङा नाथाय नैबे जोंनि टेक्न'लजिनि ससियेल मिडियाफोरनि गेजेरजों इसोरनि बाथ्राया जानो हागौ आं जायफोरखौ माब्लाबो जिबनाव लोगो मोननाय नङा बिथांमोना जोंनि बे फोरोंनायफोरखौ इउटिउबनि गेजेरजों बा टेक्न'लजिनि गेजेरजों बिथांमोना खोनानो खाबु मोनगासिनो दङ बेनिखायनो आं सानबाय बियो मोनसे थिग खामानि जागोन आंनि मेसेजखौ रेकर्ड खालामनानै इउटिउबनि गेजेरजों गुबुनाबो सोलोंनो मोननायनि खाबुखौ होनो हायोब्ला आरो बिनि थुलुंगानाय मोननायखाय आङो दायो आंनि मोनफ्रोमबो फोरोंनायफोरखौ रेकर्ड खालामनाय जायोसै आरो इउटिउब बाहायनायनि कारना बेनो जिउनि खौरां होननाय मोनसे चेनेल रिसेन्टलि बे सप्तायावसो आङो क्रिएट खालामनानै मोननैसो मेसेज हगारहांदों समानो जाया दा थांनानै एडिट खालामनांगौ बबेखौबा दानस'नांगौ बबेखौबा माबा फोसाबनांगौ समानो जाया प्रग्रामानो प्रग्राम बेबायदि दाख्लैनि मोनसे प्रग्राम जालांनाय दङ बिनिखौनो होजोबनो हागौआखै मोननैल' मेसेज हगारनाय जादों दा जोंहा जायफोरा जों ससियेल मिडिया बाहायो
इउटुब बाहायो बिथांमोना एसे साबधान जानांगोन अबसे गासैबो गथायैनो हगारजाया माखासेखौ फोसाबनानै सोदांनानै जोङो इउटुबफोरावहाय ससियेल मिडियाफोराव जों हगारनो हायो आरो जेन जे आशीर्बादखौ जों मोनबाय बे आशीर्बादखौ गुबुनाबो मोनो जायफोरा गिर्जायाव जों गैयामोन दिनै गिर्जानि बाहेरावसो गोबां दङ गिर्जायावथ' गोबां थाया गिर्जानि बाहेरावसो दा इसोरा बे प्लेटफर्मखौ होदों जोंनो बे बिथाखौ होदों जिखौ बाहायनानै जायफोरा गिर्जायाव फैया बिसोरनोबो इसोरनि बाथ्राखौ फोरोंनायनि खाबु इसोरा होदों बे गासै खोथाखौ साननानै आङो आंनि माइन्डखौ आङो थिक खालामबाय आरो बेबायदि थांनाय सप्तायावसो आङो बे इउटुब चेनेलखौहाय क्रिएट खालामनाय जादों जिउनि खौरां होननानै ओंखाय जायफोरा आं बुंनो नागिरनाय बाथ्राया इसेबां गोलाव खोथा बुंबाय मोनसेल'सो खोथा बुंनो नागिरदों दहाय फुङाव जायफोरा गैयामोन नोंथांमोना बे मेसेजखौ खोनाफामगोन आरो सोरखौबा खोनासंजानो लुबैदोंब्ला आमुखाया खोनानांगौमोन थुमुखाया खोनानांगौमोन होननानै बिथांमोननोबो शेयार खालामना होनो हानायनि सुबिदाया दंसै आरो थेंक इउ